माने अनेक समय इदिबादि होनजायो आरो सारटा जिबनावबो खामायबाबो 3-4 कोटी टाकानि मालिकल' जागोन नोङो बेफोरबायदि थ' जाखिनि जायो आरोना बे खामायनायखिनियावहायनो क'क्राझारावनो बे बोरायनि जेराव न' लुदों बेनि खाथियावहायनो आङो टटेलिनो फिसानि जेसेबां भरन पोषण फिसानि जेसेबां किसु माने आं दा दायित्व लानानै दं आरो हेलो एभ्रिवान I hope you all are doing well थ' दा माने बिमा फिसा जोङो आसामाव दंफैयो आरोना थ' मैयानो फैया ओमफ्रायहाय थ' जोङो थागोन एप्रिलावहाय कয়েক दिन थानानैहाय जोङो माखासे मानि खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावगोन आरो बिनि उनावहाय नोंथांमोना मोनथिनो मोनगोन जोङो दाबसे जायगायाव बहुत इम्पर्टेन्ट मोनसे खामानिनि थाखाय थाङो थ' आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन होननानैहाय भिडिअखौ नायनो हायो जोङो थांगासिनो दङ क'क्राझार मेन टाउननिफ्राय माने जोंनि न' लुनायथिं आरोना जोंनि न' लुनायालाय माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय एसे गोजान जायो नालाय थ' गथ'खौ लानानै ओरैबायदि खस्थ' जाबाय लास्ट नाइटआव माने आं उन्दुनायानो घन्टा मोननैसोल' उन्दुनो मोनबाय आरोना ओरैबायदि खस्थ' जाबाय सानावबो सानसे माने ट्राभेल खालामफैबाय ओमफ्राय हरावबो उन्दुनाय जायासै आरो गथ'आ माने आदत जाबाय नालाय बिबैजों थाग्रा बिबै बिबौखौ नुवाबा माने बियो उसाव बादाव मोनो आरो बियो उन्दैनिफ्रायनो आंनाथ' डिउटि थायो नालाय थ' बिबैजोंनो डिउटि थांबा माबा थायो बियो थ' बिराद गाबख्रावबाय 11:30 हरावहाय बिबैखौहाय आङो गाबै गाबै 1.5 घन्टा 2 घन्टासो गाबबाबो सिरि थाया ओमफ्राय बिबैखौ भिडिअ कल खालामहरनानै बिबैया फुथुनायनि माबा खननानैसो मेथाइ खननानैसो उन्दुबाय आरो बियो ओरैबायदि खस्थ' जों समावहाय बुजिया आरोना बुजिनो नाबायलाया जोङो गेदेरफ्रा मानि थाखाय गाबदों गथ'फोर नालाय बुंनोबो रोङा थ' जों कनफिउज जायो मानो गाबदों थ' गथ'फ्रा मेनलि माने बबेबा बुस्थुफोरखौ बियो मोननो लुबैदों मोननो हास्थायदोंबाबो गाबो बियो बिनि देहाफ्राव मने करो सुखुवा मोनदों बियो माबा मोनसे उसुबिदा मोनदों उदै सानाय मानाय लोमजानाय उखैनाय बेफोरबायदि समफ्राव गाबफ्रुयो आरोना थ' बेबायदिनो मानो गाबदों सानबाय उनावहाय जेब्ला आङो भिडिअ कल खालामो ओमफ्रायसो बियो सिरि थाबाय आरो थ' बेबायदि जायो ओरैनो मानसियाबो देहाया बारा मोजां नंस्राया गोगोमनो गगा मोनखादों इयो बाबुआ ओमफ्रायहाय गुदुङाबो रबानो जादों आंलाय एकदम बोरैबा जानायसिनो माबानो सानखाबायमोन मानसियानो गाबमैनो फिसाफ्रा अभार माने गाबलाबोनो सामटाइम माने फिट्स टाइपनि जायोना फिसाफ्रा थ' दायो जोंनि न'खौहायबो आं माब्रै बानायगासिनो दं एसे आं नोंथांमोननो देखायनोसै पापा नोङो होनदोंना मैया हरावहाय आबैखौ मोनिखायना सना जायनि अननाय मोनो बिसोरखौ बिराद नागिरसोयोना गथ'फ्राबो माने सामटाइम आं सानो आरो गथ'फ्रा बोरै मिथियो आरोना बिसोरो बुजिनो हाजोबनाय मोनसे केपासिटि थायो आरो बिसोरनावहाय ट्राइनो रोङाबाबो सासेखौथ' बियो एकदम बेमारि बानायखाबाय नै डक्टरनाव लांब्रा डक्टरनावलै दे ओइ खुलुमदों मालकिनखौ खुलुमदों आशीर्बाद होनो आशीर्बाद दे हामबाय दायो न'नि भिडिअ देखायनायनि सिगां ना न'खौ माबोरै लुदों बेनिखौ देखायनायनि सिगां आंनि एसेनो माने आसामावथ' बहुत बुरजा प्रपार्टि थायो नालाय मानसिफोरना थ' जोंनि बेंगलावथ' माने बांद्राय एसेबां बुरजा प्रपार्टि मा खुब खम थायो आरो बिदि हिउज माने बिदि प्रपार्टि माने जायगा जमि बिदि गोनां मानसिफ्रा बहुत खमानो दङ होनब्लाबो सोलियो थ' गैयाबाबोनो माथो खालामनाय नोंथांमोनाथ' मिथिगौ जे आंबो एसे साधारन सासे गभर्नमेन्टनि एमप्लय थ' जाखिनि जायो आरोना बे खामायनायखिनियावहायनो दा बे बैसोसिमावहाय बिफाजोंहाय लोगोसे न' गंसे लुनो हेफाजाब होबाय ओमफ्राय एसे
एमाउन्टजोंहायनो आङो माने बहाय क'क्राझारावनो बे बोरायनि जेराव न' लुदों बेनि खाथियावहायनो आङो बिगा मोनसे हा लानानै दोनदों आरो नैबे नोंथांमोननो देखायनि आं नैबेबादि आरोना नै दाबो जेबो मावनाय जायाखै आरो बेयावहाय ओरैनो खालि दङ समानो होनो हायाखै आङो मा खालामनाय जानाय माने ओमफ्रायहाय बहाय मोनसे दैनि बेबस्था खालामाब्ला माने खेथि आबादिबो जाथ'नाय नङा माने गय गायनो थाखायबो फुलि बेफोरबायदि आरोना थ' मा खालामनो लाइफआवहाय बिदिनो एसे एनै जोंहायनो सोलिलांनांगौ जायो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ आरो माने गोबां दिनै गाबोनथ' मानसिफ्रा crore थाखानि मालिक नालाय जोंफोरथ' कम्पेयार खालामजाया गावखौहाय आं बिनिखायनो गावखौ मालाबाबो आंनावहाय मोनसे प्राइड जिनिसा गैया आरो आं गावखौ मालाबाबो बेबायदि आं साननानै लाफेरा खिन्थु गोसोआव बेखौनो मोनसेल' सानो आरो आङो जेखिनियानो जा इसोरा जेखौ होगोन लाइफआवहाय बेखौहाय माने एक्सेप्ट खालामगोन बिदि सानो आरोना थ' गोबां मानसिफ्रा अनेक समय क्रिटिसाइज खालामो आरोना जे नोंहाथ' लिमिटेड आर्निं नोंसोरो सारटा जिबनावबो माने अनेक समय इदिबादि होनजायो आरो सारटा जिबनावबो खामायबाबो 3-4 कौटि थाखानि मालिकल' जागोन नोङो बेफोरबायदि थ' बेफोर जेखुनुआनो जा माने बेफोर गासैबो इसोरनि ब्लेसिं आरो बेखौनो होननानै नाजावना लायो आरो एक्सेप्ट खालामो खारन गोबां मानसिफ्रा माने जा परिस्थितियाव दिनैनि दिनावहाय सोलिनो हादों थ' बेबादि परिस्थितियावनो गोबां मानसिफ्रा सोलिनो हाया बेखौ सानो आरो आङो थ' नोंथांमोना नायलांदो न'खौ आलु गायदोंनो बेयावथ' आंना फैनोनो हाया नालाय समानो गैया जेबो गायनाय जायासै आरो नै बोराया गावनि भागावहाय आलु गायनानै लाखिबाय आरो बियो नै ओमफ्रायहाय दा आपातत' बहायनो थाथ'यो आरो नै बुखांनानै उफाय गैया नालाय माथो खालामनाय बोराव थानो बहाय टाउनबोथ' खाथि नङा नालाय बेबायदि रेन्ट मोननाय बेबायदि अबस्था गैया आरो थ' बेनिखायनो नै बेयावहाय न'खौ मोजाङै नायनो लादो जाय इन्टारेस्टेड खायफाया सोङो नालाय उमुक इउटुबारनि न'फ्रा बोरै मा नै नायदो जागासिनो आरो गोबां सम लागोन बानायनो न' लुनाया एसे एनैल' नङा दाहा दै बादि थाखा फैसा थाङो थ' बे न'खौ दायो आंनि बिहावजों बोरायजों मिलायनानैनो बिसोर बानायगासिनो दं आरो ओमफ्रायहाय आंथ' दा बेवहाय न' लुनायावहाय जेबो माने आं फैसा गारदेरनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला टटेलिनो फिसानि जेसेबां भरन पसन फिसानि जेसेबां किसु माने आं दा दायित्व लानानै दं आरो